बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 67थि जोनोम सान बेनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम साननि गासै माहारियारि बर' जाथि आरो आसामाव रायजो जानाय जाथि जनगोष्ठी बयनिसिमबो आंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम साननि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ हरबाय जाहाथे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोरगोआव थानानै जोंनि बर' माहारिनि जाथिनि जौगानाय आरो माहारि दानायनि जि हाबा मावबाय थानाय बेनि बोर सारस्रि हरो आरो जोंनि आसामाव रायजो जानाय जोंनि जाथि जनगोष्ठीनि जाहाथे बोर सारस्रि हरो जोङो जाथि दानाय आरो जाथि जौगानायनि मोजां खामानि मावनो हायो बेनि थाखाय गिबियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम खुलुमनाय सिबिनाय बिथांनिसिम थाबाय आरो बेयाव दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरि बेयाव जेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनाय जादों बेवहाय मिरु हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा फालिदों दा बेवहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्ला हिसाबै दिनै गगामुख दख'रानि सिङाव थानाय नोलोबारि गोजौ फरायसालियाव बेवहाय गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों बिथांमोना फुंनिफ्रायनो बिदिनो फिरफिला बिर होनायनिफ्राय जागायनानै बड'फानि माबायाव सावगारियाव बिबार बावनाय आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय आरो बेनि उनाव नै दा नब्लाङाव गेवलां सावरायमेल बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै सावरायमेल दा बेवहाय आंखौ बिथांमोना आलासि महरै लेंहरदों आं बेयाव दिनै जि हाबाफारि बे हाबाफारिखौ नुनानै खोब गोजोननाय मोन्दों आरो रायजोफोरा जेरैबायदि बाहागो लानांगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव गोदो मावबोनाय बारग' दैदेनगिरिफोरा बिथांमोनहा बाहागो लाफैदों आं बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो माखासे बिथांमोननि मावबोनाय मा होनो अभिगथा एक्सपिरियेन्स बिथांमोननिफ्राय मोनथिनो मोन्दों आरो सरसा खालामनानै खोब गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननिसिमबो आं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय सिबिनाय खुलुमनायखौ हरबाय दा बेवहाय दिनै सावरायमेलाव बिखेकखे जोङो लाइमोनफोरखौ नोजोर बोनानै माहारि दानायाव लाइमोनफोरखौ जोङो खावलायदों जाहाथे जोंनि बर' जाथि दानाय एबा माहारि जौगानायाव जोंनि बर'नि लाइमोनफ्रा मैखोमै बाहागो लानांगोन आं बे समाव बिथांमोनखौ खावलायदों जोंनि लाइमोनफ्रा दिनै फरायनो थाङो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बिदिनो गुबुन गाज्रि जाथायाव जोङो माने लोब्बा जानाय नुयो आरो ससियेल मिडिया फेसबुक बायदिफ्राव जों गाज्रि भिडिअ आपल'ड जानाय गाज्रि कमेन्ट होनानै डिबेट जालायनाय सोरबा जेल जानाय केस जानाय बेबायदि थासारिफ्रा सोलिबाय थादों जाहाथे बैफोर थासारिया दाजाथों दिनै आंनि बे सावरायमेलनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायदों आरो गुबुन मोनसे खोथा बिथांमोनखौ बेखौबो खावलायदों दि जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि जाथि दानाय समाज दानायाव जों बाहागो लानांगोन लाइमोनफ्रा जोंनि बिमा बिफाजों लोगोसे समाजजों लोगोसे दैदेनगिरिफोरजों लोगोसे जों बयखौबो समाज दानाय एबा जाथि दानायाव बाहागो लानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो लोगोसे जोंनि लाइमोनफोरा जे जोङो लोब नुबाय थादों दिनै माने जोङो ड्राग्स जानाय भां जानाय बिदि जानानै जौ लोंनानै ड्राग्स जानानै दिनै बाइक साखावनानै जोंनि जिबनखौ नस्थ' खालामनानै लानाय बैफोर थासारिखौ जों नुबाय थादों आरो बैफोरो जोंनि थाखाय मोजां नङा दा बेनि थाखाय दिनै जों बिमा बिफाफोरखौ दिनैनि मेलनि गेजेरजों खावलायदों जाहाथे जोंनि गथ' गथायफोरखौ जों हमथानांगोन लाखिनानै जोङो फरायनाय बिथिङाव जोङो नोजोर होनांगोन आरो दिथा होनो थाखाय आं खावलायदों दिनै बुंनो थाङोब्ला धेमाजि जिल्लानि बिथोराव गगामुख दख'राया माने बर' बिजोंनि फरायनायाव मेट्रिक आनजादाव बांसिन बेयावनो जोङो मोननो हायो मेट्रिक फार्स्ट डिभिजन जानाय हिसाबै दा बेवहाय आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोननि दख'रायाव जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै मेट्रिक आनजादा बेयावनो बांसिननिफ्राय बांसिन ओंखारो जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो स्टार मार्क लानानै एबा आसामनि टप 10 एबा टप 20आव जायगा लानो हानाय फरायसा जों दिहुननो हानांगोन जों बिथांमोनखौ फरायसा फरायसुलि आरो बिमा बिफा फोरोंगिरि सार बिथांमोनखौ जों दिनै मेलनि गेजेरजों नैबे माहारि दानाय आरो बे हाबाफारियाव जों बेनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायनाय जादों गोजोन्थों। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन
लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।